ini ketal फाइनाय लाइमा पन्चायतनि ताखौते करona जों लामछगो खाबाय खबाय लामछगो हुवा ग्रालं ले इएम राजस्व प्रालं ले तिप्रा सालं ले तिप्रा मुखालं ले जत बुबाग्रानि मुंबाय जों बरना लामछगो ini ketal फाइनाय लाइमा पन्चायतनि ताखौते करona जों लामछगो खाबाय खबाय लामछगो हुवा ग्रालं ले इएम राजस्व प्रालं ले तिप्रा सालं ले तिप्रा मुखालं ले जत बुबाग्रानि मुंबाय जों बरना लामछगो ini ketal फाइनाय लाइमा पन्चायतनि ताखौते करona जों लामछगो खाबाय खबाय लामछगो हुवा ग्रालं ले इएम राजस्व प्रालं ले तिप्रा सालं ले तिप्रा मुखालं ले जत बुबाग्रानि मुंबाय जों बरना लामछगो हामबाय